आंनि हिन्जावा मा खालामदों, मा मादों, मा थादों बेखौ आंनाव दाथुहर। आं नैबे भिडिअ'जों डाइरेक्ट बुंखायो जायफोर बिजनेसा नोमानिबो नङा, नोम्फानिबो नङा, नोम्बनिबो नङा, नोम्बैनिबो नङा, जाय गोसो बेखौ बिजनेस बानायनो हायो। आरो नैबे जा आंनो हरदों दायो बे जाहैबाय 3800 फानदों होननानै आंना बिसिया सोरनोबा खिथाहरदोंदां। बिथांजोआथ' बेंगलाव दं। ओमफ्रायहाय बे मेसेजखौनो स्क्रिनशटखौ लानानै गावजों गाव ग्रुपाव दावराव जादों जाहैदों बेफारिफोर माखासे। गासिखौबो होनाखै आं। दा सोरबा कास्टमारा सोंहरबाथ' अबियासलि मेसेजावनो रिप्लाय होखागोन ना इसिखिनियाव फानगासिनो दं। बेखौथ' ससियेल मिडियायाव अपेन बुङाखैना बे इसिखिनि दाम ओरैबायदि अपेन बुङोब्ला मा जायो, नोंगौ किसुमाना दामखौ बारा फानो, किसुमाना खम फानो। अब्ला बै बारा फानग्राफोरहा हेम्पार गोलैयो। बिजनेसखौ बयबो खालामनांगौ, बेखायनो दामखौ बुंलाबाय जाया। थ' बेथ' मेसेज स्क्रिनशटजोंसो दाम खिथाहरनाय। हिन्जावा सोरनोबा दाम खिथाहरदों, खमाव फानदों, बारा फानदों, बे फाननाय बा फाननो बयहाबो राइट दं। बेफारिफ्राबो दखानफ्रावबो रावबो बुंलायनानै लाब गैया। आरो बिजनेसा गावबा गावनिसो। दा बेफोरबायदि मेसेजखौ लानानै आंखौहाय जाद दा बुंहर। आंखौ बुंहरबाय थायोबा दख'नानि खुन्लिखौनो खेवगोन आं। 1000नि बुस्थुखौ 3000, 2000नि बुस्थुखौ 5000, 7000नि बुस्थुखौ 16000 खुन्लि खेवगोन आं। आंखौ दा बुंहर। आं बिजनेस खालामाखै दायो। आं बिजनेस खालामनोबा आंखौ बुं। मानो होनबा बयबो बेसेबां हायो खमाव मोननायखौ लुबैयो। जोंनि बर' हारियाव इसिबां रिचेस्ट फेमिलि गैया। नों फानग्रा सोरबा फानग्रा बैबो नोंबो रिचेस्ट नङा, देखायनानै लाब गैया। आरो नों रिचेस्टबाबो नों बायदि बयबो हाजोबा बयनिबो फेमिलि एफर्ड खालामनो गानगौमोन सानो। दा बैफोर सोरनावबा मालाय खमाव बिहरदों, खमाव मोनदों, बे बिसिनि खोथा। दा बेखौ लानानै मेसेजाव मालाय रिप्लाय होलायनायखौ लानानै मेसेजखौ लानानै आंखौ दा बुंहर। आं बुंखायो, जोङो आं। नों बेसेबाङाव फाननो हायो? नों 1000नि बुस्थुखौ 2000 फानो, 5000 फानो, माबा फानो, बे नोंनि खोथा। सोरबाया बे नोंनि बिजनेस, नों जेरै फानदों बुंनो दरखार गैया। खिन्थु सोरबाया माब्रै मा फानलायदों बेखौबो सोरनिबा मेसेजखौ लाना आंखौ दा बुंहरखा। अभार देखायनानै लाब गैया। बिजनेस खालामनो गोसो खालाम, आंहाबो बुंनो दरखार गैया। आं बिजनेस खालामदोंमोनबा आंखौ बुंहर। आं ससियेल मिडियायाव बै सिखिनि दाम बुंदोंमोनबा दा एट प्रेजेन्टआव थ' आं बेखौ बुंदों आरोना। माने रायजोफोर सोरबा ओरैबायदि मेसेज हरगासिनो दं, नै नोंनि बिसिया बिदि दाम खिथा। आरे बेथ' दामखौहाय मेसेजावसो खिथाहरदोंना सोरनोबा दाम सोंग्राफोरनो। बे मेसेज स्क्रिनशटखौनो लानानै आंखौसो एटेक खालामहरनांगौ जाबाय। दरखार गैया। बाराद्रायबा प्रडाक्सन हाउस खुलिनानै 250-500 हरजागोनबो, अब्ला बुजिगोन। बिजनेसा बयहाबो खालामनो राइट दंब्रा, खालाम। खिन्थु मेगन सालायनानै जेबो जाया। जोंनि बर'फोरना बेनो, बारानिफ्राय बारा लुबैसिगोन, खोनसेयावनो जलदब। गुबुनफोरखौ नाय, रावखौबो मेगन सालायनायबो गैया। 50 थाखायानो लाब थाथों, 10 थाखायानो लाब थाथों, बिसोर हरगोन। मानो? बिजनेस प्लेनिंआ बेसो। मानो होनब्ला अट'मेटिकेलि बिसोरनाव कास्टमारा बुरजा जाफैखागोन। अब्ला बेनो बिसोरनि बेनिफिट। जुदि नोङो इसिबां खनसेयावनो लाब जाब्रेयोबा मा जायो? आंनि हिन्जावानो जा सोरबायानो जा बिजनेस खालामग्राया, आजिखालिथ' जाम्बा जाम्बि गैजोबलाना, बुजिखागोन जे नों इसिबां लाब जाब्रेयोबा थाइजौ गोखैखौ खनसेल'सो फाननो हायो होननाय नैबे बुस्थुआ बाथ्राया फैयो। अट'मेटिकेलि कास्टमारा माहाय अभार लायोहाय बियो, नोंनाव लाला। मानि थाखाय डाउन जायो बर'फ्रा? उनाव मा जासिगोन? नाङा, बायग्रायानो गैला। अब्ला बै गुबुनारिफोरनाव मानो लोब थाङो? दख'ना कुवालिटियावथ' एखे, बुंफोरजोबोबा मा जायो? किसुमाना होमबा बैसिनाव मानो खम? नैबेफोर खोथा फैयो। आं बुंनोबो गोसो गैया, खिन्थु आंखौ मेसेजाव बिदि दा बुंहरखा बुंखाबाय आं।